बे मालाबाबो महर मोना आरो इसिङारि माखासे खौरां जोंबो लायो जोंबो मोनथिगौ खारन दिनै सरकाराव थानानै बेखिनि इनफरमेसना जोंनावबो फैयो बेबायदि जेबो रायज्लायनाय जायाखै गावसोरनि गेजेराव गोबां माखासे लिडारशिपखौ लालायनानै माखासे माने बोलायलायनाय निस्सय दङ गावखौ गायसननो नाजानाय मोनसे दङ बेखायनो सोरबाया माबा मोनसे बुंग्रोनानै लायोब्ला बिथांमोननि गोनांथिया इम्परटेन्सआ बारा फैगोन नामा बे खारनावनो हयथ' बिथाङा बुंदों आरो दिनैहाय भारत सरकारा खालामनाय नैबे सुक्ति बे ओनसोला 6 शेड्युल ओनसोल दा बे 6 शेड्युल ओनसोलखौ बबेबा मोनसेजों दाजाबहरनाय बे मालाबाबो जानो हाया आरो जों बादा होलायनांगौनि बाथ्रा नङा आसाम सरकारा मालाय दलरै थागोन नामा जे गुबुन मोनसे स्टेटनि गेजेरजों बेखौ दाजाबहरनायनि खोथा बे मालाबाबो जाथाव नङा बेखायनो रावबो बिनि सायाव जोंहा माने जोबोद मोनसे सिन्था खालामनांगौ बेबायदि जेबो गैसोआ रावबो बेखौ लानानै जोङो माने मालाबाबो इमोसन जानो नाङा इमोसन जानायनि जेबो बाथ्रा गैया आरो बेबायदि जेबो सोलियाखै जोंनि मोनथिनायाव आंनि मोनथिनायाव बेखायनो बियो हयथ' गावखौ माबा मोनसे गायसननो नाजादों समाजाव बेबायदिसो आं नुदों बेखायनो बेबायदि जेबो गैसोआ बे मालाबाबो महर मोना आरो इसिङारि माखासे खौरां जोंबो लायो जोंबो मोनथिगौ खारन दिनै सरकाराव थानानै बेखिनि इनफरमेसना जोंनावबो फैयो बेबायदि जेबो रायज्लायनाय जायाखै गावसोरनि गेजेराव गोबां माखासे लिडारशिपखौ लालायनानै माखासे माने बोलायलायनाय निस्सय दङ गावखौ गायसननो नाजानाय मोनसे दङ बेखायनो सोरबाया माबा मोनसे बुंग्रोनानै लायोब्ला बिथांमोननि गोनांथिया इम्परटेन्सआ बारा फैगोन नामा बे खारनावनो हयथ' बिथाङा बुंदों आरो दिनैहाय भारत सरकारा खालामनाय नैबे सुक्ति बे ओनसोला 6 शेड्युल ओनसोल दा बे 6 शेड्युल ओनसोलखौ बबेबा मोनसेजों दाजाबहरनाय बे मालाबाबो जानो हाया आरो जों बादा होलायनांगौनि बाथ्रा नङा आसाम सरकारा मालाय दलरै थागोन नामा जे गुबुन मोनसे स्टेटनि गेजेरजों बेखौ दाजाबहरनायनि खोथा बे मालाबाबो जाथाव नङा बेखायनो रावबो बिनि सायाव जोंहा माने जोबोद मोनसे सिन्था खालामनांगौ बेबायदि जेबो गैसोआ रावबो बेखौ लानानै जोङो माने मालाबाबो इमोसन जानो नाङा इमोसन जानायनि जेबो बाथ्रा गैया आरो बेबायदि जेबो सोलियाखै जोंनि मोनथिनायाव आंनि मोनथिनायाव बेखायनो बियो हयथ' गावखौ माबा मोनसे गायसननो नाजादों समाजाव बेबायदिसो आं नुदों बेखायनो बेबायदि जेबो गैसोआ বাইক চালকৰ বাবে সুখবৰ কোকৰাঝাৰৰ জিডি ৰোডৰ এক্সিছ বেংকৰ কাষত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে দিছে ভাল খবৰ দাওহাৰু অটো এজেন্সিত উপলব্ধ ধামাকা স্পেচিয়েল অফাৰ অতি কম খৰচত বাজাজৰ কেইবাটাও মডেলৰ বাইক ফাইনেন্সত লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত বাইক লোৱাৰ সপোন পূৰণ কৰাৰ সুবৰ্ণ সুযোগ লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত 11,500 পৰা 19,500 টকা ডাউন পেমেন্ট দি বাজাজৰ পালসাৰ প্লেটিনাৰ লগতে অন্যান্য মডেলৰ বাইক সহ ফ্ৰী হেলমেট লাভ কৰি দাওহাৰু অটো এজেন্সিত কম মূল্যত বাজাজ ফাইনেন্স লিমিটেড নতুবা এক্সিছ বেংক লিমিটেডৰ অধীনত ফাইনেন্সৰ সুবিধা লাভ কৰিব কেৱল এটা ফটো পান কাৰ্ড আধাৰ কাৰ্ড ভোটাৰ আইডি আৰু বৈদ্যুতিক বিলেৰে সুবিধা লাভ কৰিব পাৰিব সবিশেষৰ বাবে যোগাযোগ কৰক 8473883986 অথবা 0366127050 অথবা 9957644326 নম্বৰত